बोदिनि आरोना नै बेफोरबायदि बेजों एसे ओरै होबावनि आरो एसे थिं सिबावथों ओमफ्राय नियाव एसे बोहैबावथों र' एसे बोहैबावथों इयाव है मा लेथ्रा नांबाय थायोलै ओमफ्राय नैथिंजाय आङो दिन्थिदिनि मा होन दिन्थिनो फैदों आङो नायबाय था नै मैथा नुबायना बे मैथायाबो एसे बुरजायैनो दंमोन दै जोंनाव मानो होनना बुङोबा सिगांबो एसे गायजेननायावबो आं नोंथांमोन दिन्थिखादों नायदो इथिंजायबो ओमफ्राय इथिंथ' फान्थाव नङा होमबा फान्थाव थिलि नङा होमबा ओमफ्राय नैथिंजाय नै मैथा गोजा दाख्लैबावै मा खालामखो खाथिनि रुमनि सेक्युरिटि बोराया एकदम माने हाग्रा थैनाय मुलि होनायाव मा खालामखो मेगन गोसाना बिसिनि हाय लोगोफोर गुड इभिनिं नै दिनै फिन खनसे बेलासि समाव दान्दिसे सम नोंथांमोननि सेराव खावब्ला नुजाफैलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय बे आंनि बे सुंद' भिडिअ हमना ला मिनि ब्लग सुंद'यैनो आङो एसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव नोंथांमोना नायनो बायाब्ला नायलांनो हागोन आरोना जोबजासिम ओमफ्राय नायनो बायोब्ला भिडिअखौ स्किप खालामनानै थांनो हागोन आरोना खुनु बादा गैया आरोना ओमफ्राय आङो दायो बहा दंफैयो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ आंनि सेरावथ' नुखादों नोंथांमोना टटेलि माने नै नारिखल बागान नङा होमबा ओमफ्राय मा खिनियाव गसंना दङ बेखौथ' नुवाखै नङा होमबा ओमफ्राय आङो मा खालामनो नागिरदों नोंथांमोननो दिन्थिदिनि ओमफ्राय नोंथांमोना दायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय आरोना बेजों लोगोसेनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैयोब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसना सौहैनाय बायदि आरोना थुदो बिदिब्ला आङो भिडिअखौ दिन्थिलांबाय थादिनि उनथिंगालि नोंथांमोना जोंनि थासुमलि बागानखौ दिन्थिबाय थाखायो आङो थेवब्लाबो दिनै खनसे आरो दिन्थिबावनि आरो नोंथांमोना नायदो ग्रोम जाखाबाय मथथे बेयाव बारा गैया खोब दङ बेयाव 7-8 दालसोल' दङ नायदो बेसेबां गुवार नुयो आरो नायावनो जांख्रुबनो नायदो बेखौ दिन्थिखाबायमोन ओमफ्राय दायो आं बेखौ बांद्राय दिन्थिबाय थाला दाख्लैबावै दिन्थिखाबाय नालाय बेनिखायनो आङो दायो सिदा फैदिनि आङो मा खालामदों नोंथांमोननो दिन्थिदिनि आरोना नै आङो मा खालामदों नुनो हादों नोंथांमोना नै नैबे पाइपआव दै गगासिनो नङा होमबा बे पाइपजोंनो आङो बे जिथुनाखि फान्थाव थिलि एसे फान्थाव गायनाय दंमोन ना सिगांनि भिडिअफोरजोंबो आङो दिन्थिखाबाय नोंथांमोननो बेयावनो दै होबाय दं आरोना आं दायो बिदि दै होदों आङो मानो होनना बुङोबा हाया रानस्रावस्राव नालाय बेनिखायनो माने फान्थावा एकदम दै सानथाम सानब्रैसोनि उनाव दै होआबानो रानजोबखायो आरोना बेनिखायनो आङो दै होदों आरोना दिनै फान्थावाव ओमफ्राय दाख्लैफोरबो होदोंमोन आं नोंथांमोननो दिन्थियाखैमोन बेफोरबायदिनो दै होबाय थानांगौ हाया माने गोरान नालाय अन्थाइ बालासिरा हा नालाय बेनिखायनो बांसिन बिदिनो जायो आरोना ओइथिंबो सिगां दंमोन सिगांथिंबो रानजोबबायदिनो दै होनो मोनैनि थाखायनो नायदो ओंखायनो दायो आं बेयाव दै होदों आरोना ओमफ्राय नै नायदो बेफोरबायदि दै होदों ओमफ्राय बेयाव एसे बोहैनो होनि मानो होनना बुङोबा एसे बोहैनो होनि बेयाव हाया सिग्लाबजोबनानै माने सिं हाबजोबथों आरोना ओंखायनो एसे बेयाव बोहैहोनि बोहैना दोननि ओमफ्राय बेयाव दैया एसे बोहैगौमायनि आङो बैथिंजाय एसे दिन्थिबावदिनि आरोना नै बेफोरबायदि बेजों एसे ओरै होबावनि आरो एसे थिं सिबावथों ओमफ्राय नियाव एसे बोहैबावथों र' एसे बोहैबावथों इयाव है मा लेथ्रा नांबाय थायोलै ओमफ्राय नैथिंजाय आङो दिन्थिदिनि मा होन दिन्थिनो फैदों आङो नायबाय था नै मैथा नुबायना बे मैथायाबो एसे बुरजायैनो दंमोन दै जोंनाव मानो होनना बुङोबा सिगांबो एसे गायजेननायावबो आं नोंथांमोन दिन्थिखादों नायदो इथिंजायबो ओमफ्राय इथिंथ' फान्थाव नङा होमबा फान्थाव थिलि नङा होमबा ओमफ्राय नैथिंजाय नै मैथा गोजा दाख्लैबावै मा खालामखो खाथिनि रुमनि सेक्युरिटि बोराया एकदम माने हाग्रा थैनाय मुलि होनायाव मा खालामखो मेगन गोसाना बिसिनि मानसिया बांसिनानो मिथिफेरा मा होनो बे बुस्थुखौ मिथिफेरा आरोना बे मैथा गोजाखौ मिथिफेरा आरोना माने हाग्रा सानखोना माखोथाय ना ओरैनोबाबो साफा खालामनायखौलाय नुबाय थाखायो मैगं होननानै सानदोंबो जानो हागौ जायखिजाया मेगन गोसा नालाय ओमफ्राय मुलिखौनो सारना होजोबनानै नायदो गोजा खालामजोब्बाय नायदो नै गोजा खालामजोब्बाय नै थैजोबसिगोन आरोना बेयो बांसिनानो किसुमाना थैजोबसिगोन ओमफ्राय किसुमाना थैयाबो जानो हागौ माने आं दै होबाय थादों नालाय ओमफ्राय नै किसुमाना थाजायैनो दं आरोना नै किसुमाना थाजायैनो दङ नै थाजायैनो दङ बेबो थाजायैनो दङ ओमफ्राय आं सानदों दा सानदेहालागै फैबाय थानाय सानदेहालागै नाजों खनसे बोथिसे स्राय जानांसिगोन नङाब्ला बे मैथाखौ मोनजागोन आसा खमसै बोरैबा रानै जोबजोबोब्ला हाग्रा थैनाय मुलि होबाय नालाय नैबेफोराथ' थैनाय नङा आन्दासाव बेफोरथ' थैनाय नङा नैबो थैनाय नङा माबा गुफुर जादों मा इयावबो मुलि नांदोंमोन खोमा गुफुर नुदों नै मुलि नांदोंमोन इयो पाक्का मुलि नांदोंमोन ओमफ्राय किसुमान बे जिथुनाखि जाथावनाखौ जाजोबदिनि आरोना मानो होनना बुङोबा जायाबा गाज्रि जाजोबसिगोन नै बिथिंथ' एम्फौ अरजोब्बाय गासिबो नै एम्फौआनो अरजोब्बाय नै इथिंबो ओमफ्राय माबानि गुफुर एम्फौआ नै गुफुर माबा अरदों बेबायदि बुस्थुआ अरोबाथाय माने बासथाब थादों माने थैयोलै मैथाया बांसिनानो थैयो बेबायदि बुस्थु थायोबाथाय मा एम्फौ होनोथाय नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट खालामना खिन्थाबानो जाबाय जोंनि आसामावथ' आङो मैथा गायनायाव बिदि बासथाबनाय नुफेराखैमोन नैबे तामिलनाडुआवसो नुबाय आं बेफोरबायदि बासथाबनायनि बिथिंजायबो बासथाब दंजोबो नै ओमफ्राय नैफोरथ' मैथा बांगाल गोजौ जाथारो मैथा बांगालावथ' मिथिखायो नै मैथा बांगाल बियो गासिबो बिराद गोजौ जादों फाग्लासो आंनि जौसिनखा नै फाथो थिलि बायदि नै आंनि जौसिनखा जा गोजौ खालि सयथिनोबो ओमफ्राय नै मैथा बांगालाव नैयावबो बादों नायदो आं दहाय खिथानाया मैथा बांगालाव नैयावबो बाना दङ ओमफ्राय खैजोमाबो दङ दै नै खैजोमा नायदो बारा मोजां सिनायाखै खैजोमाफोरखौ जि खारदों मानो बारा मोजां सिनायाखै दे केमेराया बारा थिग नङा नामा आंनालाय नै खैजोमाफ्रा नै नुबायना नै मारै खारदों नाय बोरै बासथाब नैयावबो जा दंखायो
माबायावबो मैथा बांगालावबो ओमफ्राय नै बेथ' फिथोब जालायबायलै सयथिनोबो नै फिथोब जालायबाय बेनि गोजौआ अयथासार गोजौखा नारेंखलजों समान जानोसैमोन नै फाग्लाखा ओमफ्राय बोथोराथ' बिराद मोजां दिनै नै स्रां स्रांखा आरोना दिनै अखा गैया अखा बांखा जेबो गैया दिनै नै बोथोराथ' स्रां बरियाखा नैथिंजाय ओइ नै जोमैफोराबो बरिया क्लियारखा आरोना जेरैबो जोमै गोजा आरोना दिनै बोथोरा मोजां नै बिथिंनो साना हाबसिगोन ओमफ्राय नै नै बिथिंजाय थाबाय आंनि मैथा बागाना नैबे ओमफ्राय नैबे फान्थाव बागाना ओमफ्राय बै थासुमलि बागाना नैबे थासुमलि बागाना ओमफ्राय नैबे गोजौआ जाहैबाय आङो भिडिअ बानायग्रा जायगा रिल्स भिडिअ बानायग्रा जायगा ओमफ्राय नैथिं फैनानै थास' फांनैसो दङ बेखौबो जेने थेने फोसाबगासिनो दं नै नायदो जेने थेनेसो फोसाबना लाखिगासिनो दं माने दै होबाय थानानैसो फोथांना लाखिनो हादों थैजोबसिगौमोन इबो बासमुखिया थास' गायना लादों बोथिसेबाबो जालांनांगोन फाग्लासो नै बिथिंजायबो नायदो फांनै बिथिं फांनै ओमफ्राय बिथिं फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा गासै फांबा बायदि आरोना ओमफ्राय नै बिथिंजायबो एसे होनोसै दैखौ ओरैजाय माने बिथिं जाजोब्बाय नालाय नै बिथिं जाजोब्बाय नै बिथिं एसे होनोसै दैखौ बेयाव एसे गगारथ'र' एसे गनानै बेयावबो एसे फुल जाग्रोथों एसे गनानै फुल जाग्रोथोंसै ओरै हगारग्रोबाय इयावबो ओइद साला मबाइलावसो नांदों हगारग्रोबाय इयावबो मबाइलावसो सिरिबाय नामालै ओमफ्राय ओरैजाय हरै गारबोबाय आं नै ओमफ्राय नै बिथिंजायबो थासुमलिया दङ नै बिथिंजायबो थासुमलिया दङ नै ग्रोम ग्रोम दङ बिथिंजायबो नै एसे बिथिंजायनि थासुमलिखौबो नायना लादो ओमफ्राय बिथिंजाय फैनाय कारनानो जाहैबाय आङो माने बिथिंजायबो एसे दङ नालाय खेथिया नैथिंबो मैथा होदोंमोन मैथा गोजा होदोंमोन नैथिंबो नै बोरैबा हावासि जाजोब्बाय ओमफ्राय नै थासुमलिया नैथिंजायबो दङ नै ओरैजायबो दङ थासुमलिया ग्रोम ग्रोमनो एसे मोनजासाबगोन एबार ओमफ्राय नैबे बानलु खेथियाबो नै दंसाबो बेबो थैयाखै बोसोरसे जालायलायनोसै बेसरा थैयाखै दाबो नै गोदानै थायफिनबावबायसो बरियानो गोदानै थायफिनबावबायसो नै दा मोजां थायफिनबावबायसो नै नायबायना नुदों बरिया थायबावबायसो मोनजाबावसिगोन आरोबाव आं सानो थैसिगोनसो साननायमोन आङो नै मोनजाबावसिगोनसो ओमफ्राय नै इथिंजाय थासुमलिया ओमफ्राय नै मैथा बांगाला नैथिंजायबो मैथा बांगाल दं ओमफ्राय नैबे फांसेयाथ' लयला लांबायसो माथो बेलायबो थैसिगोन मैथा बागानालाय नैथिंबो एसे दंबावोमोन सिगांनिया नै इथिंजायबो दङ बोथिसेयाथ' आरामसे मोनजागोन दा देवबाराव मोनजानायालाय माने रबिबार खालि नै इथिंजाय नायदो इथिंजायबो दङ बोथिसेयालाय आरामसे जागोन नै इथिंजायबो दं नालाय माखासेया नै बिथिंबो मुलि होजानानै सेस जाजोब्बाय लयलाजोब्बाय मा गायदों मा गायाखैमोन नायलाय इथिंजाय खुमब्राबो होदोंमोन लोखि सारा बोराया खुमब्राखौबो एकदम मुलि सारनानै फोथैजोब्बाय रोदा हाबनानै गावहाबो मुलि बायदि जागोन बेयो बाल बोराया घन्टा बोराया सरि दै बाल बोराया होनफ्लांबाय मानो रागाजोंनो माने होनफ्लांबाय आङो नै नायदो बिथिंजाय गासिबो बेफोरबायदि नै फार्मनि खाथियावनो गायना होदोंमोन आङो बेखिनियानोसै नोंथांमोन भिडिअआ माने आङो दान्दिसे सम जास्ट बेखिनिखौनो दिन्थिनो होननानै फैदोंमोन नोंथांमोनाथ' नुखाबायानोसै आङो मा खालामदों दायो बेलासि समाव बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय आङो नोंथांमोन बाय बाय